जानायखौबो रोंथारा आमाखै दा 1 2 3 जाबाय दे नै आं बेखौ मानो गायना दोनदों मिथिगौ नै बिलाइआनो जि मोजांखा बिबार बायदि ओंखायनो गायना दोनदों बेखौ साजायनायाव मोजां जायो नालाय दायो गाहायाव साजायनानै दोनदों दासो बारजेननाय बिबार नै खानाय जानोसै बया मोननांला फुजानि थाखायसो खायांदो दे जाबाय दे बारनायानो मा बुस्थुलाय फाथै जाजानो नाङा फाथै गोजा नामा नांखायो माबा नाइट बारजिनो क्लासाव अन जागायसं नुवाखै एसे साफा नोंहा नाइट बारजिनो क्लासाव अन जागायसं देयावबा जालायासं इदि आं गामांगा होननायखौनो गारा नोंगोब्रा नोंगौथ' आरो बेखौलाय मानोथो होनलायनांगौ नोंलाय नोंहा माबोरै मिथिलायो होनलाय मिथिया जायो नामा मेलेम दं इसिनावबो मेलायाव माबायसा मेलेम नोंनि कलता खालि मेलेम लगायले हेल' लोगोफोर हेपि दिवालीनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय आरो गासैखौबो आंनि गोसो गोरबोजों खुलुमहरग्रोनाय जासिहरनाय जाबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै दिनैथ' दिवालीनि दिन गासैबो बमा गावगोन ओमफ्राय दा माने मोनासिबाय आरो साथि लगायसिगोन गासैबो ओमफ्राय नै जोंबो दिनै जोंबो साथि लगायनो लाहार फाहार खालामदों ओमफ्राय जोंबो एसे मस्ति खालामसिगोन बांद्राय नङाब्लाबो ओरैनो एसे आरो लामायाव थालिर बिफां गायनानै एसे साथि आलारि बाथि लगायनानै बेयावनो एसे साजायनानै बमाखौ गावसिगोन आरोना जेबो बेफोरबायदि स्पेसियेल ब्लग गैया दिवालीनि थाखाय माने जोंनिया भिलेज लाइफसो नालाय बेफोरबायदिनो बे फिसा बिलाजोंनो जायो आरो जोंना बेयावनो थोजासे फाय रेडिखौ साननिफ्रायनो रेडि खालामदोंमोन खालामनाया ओमफ्राय माबानानै मेगना खोमसि नुलायलांबाय आंनिया लाइट फोजोंनानै ब्लग लानानै दाथ' टाउनफोराव ओरैबायदि ना लाइट जेरैबो लाइट माने जेरैनो नायो ओरैनो लाइट माने जोंनियाव आरो गामियारि नालाय लामाल' ओरैनो थालिर बिफां फांसे गायनानै बेयाव साथि लगायगोन आरोना एसे गोबाव थुनायानो माला थाव लुगोन मागोन नोंलाय लुनिसै लगायनोसै साथिखौ खैगार होगोन खैखार करे नुवा मोनसेयावनो मोनसेयाव गंथाम एसे गोलाव आं केन्डेल लुवां नै बुंदो ना केन्डेल लुवां दं साथि गिदिस लगायो साथिनि साथि सोरबा अरलायखो ए मोसौखौ बावना था दिनै खासिगोनखो आं न'आव गैयाथ' बाजारावसो दङ आङो गामि सोरबा टकाखौ सोहरदो नामा नुवाखै जां टकाखौ नुवाखै आङो न'आवनो दं दि दे गैया नुवाखै बिजाबा खनासो दं बायबा Ôi vai, tục ạ. Ngủ đi chơi. आं हरनो नागिरबाय बाजाराव थांनायखौ फैया मानो फालतु होनहरबाय थायो नोंलाय जायगा फिसा जाबाय दे आंना
Behaw des le dong pia. Bure le mama po magaw de radin live. Ma prem le ne. Ini mah dance mari bedong. Gosla bukan nama bukan ayah se. Hai hewi mari bedong. Bo mama ke yosa mari bedong. Bo. Mama bo boy berlai. Ja. Zap. Mutang su. Nani ke mana ini? Sirma plan lah nabi dia mit kata tadi. Ini mah ni sunalu do nang dai banai. Sunalu tu nang ini nani. Ini plastik dong. Dasar ya. Dasar deh. Yaudong. Happy Diwali deh. Ini mansi burger. Ini kamera. Nih, Happy Diwali guys. Huna. Happy Diwali guys. Oh, nice. Ang na lima bele. Ulta sa dan sambar. Buza kona koni lama dong sekarang san lain mulai. Kamera mina stafan lah baik. Iya sabai doi korni. Gaya mata ya dari. Bunda awas lagi ya. Ayo mau masalah. Iya. Oh, nak dengar cile. Ada. Ini. Ayo. Mau orang ni dia bensil jalan bila. Ayo. Ni ada ni. Cia, ayo saya lima. Ayo kendel beri adung nak ilmu. Asibo ma pe kecikau ni baik. Kendel beri adung nak ilmu. Oh, Kendel dong. lai ke. Bawa ma kau nuba kendel jelogai. Menni ke bagau kagan tu na pai. Kepsen kau pun ni. Nengah. Nang lam na lawa kai juga. Masa? Ini kelapa ini giling dah. Kuma mun silo gawi. Mekang labra. Mun se khang ba. Mekang labra. La langan bai. Ini kangla. Lagau, beda mah letter batu. Gila. Germo kon. Oka kiri wedong dah benda, oka kiri wedong. Etom bagau nang etom ba. Gitu ngah akhir walai. Bera. Etom tangan lawa, hei. Kono thanai. Ayah. Tahu. Ikan lagi mun dina. Tahu. Angkia. Nasi. Aka ini cara ni. Lu lagi na dana. Hehehe, kilali. Jawab. Aku segili lah, wei. Jawab dulu. Bước là mà ra cái mà bắt kìa. Kamu miro. Oh, ibar lu mana? Oh, mana biru? Jawab para bước là nggak? Ini mata ini le. Kini nen dengan so. Matu lu bai sia. Matu lu bai sia. Sini. Ngerti. Jawab. Ngerti.
जाबाय हु थांगोन इयो अरखिया ओरै गिदिङोब्रा इयो आंबो मिथिगौ इखो जोबलायबाय मोनसे एबार आसिबो मा पेकेटसे गावगोन आङो आसिमा बमा लाग्राया नैयावसो दं नै बमा गावग्राया नै गिनासो खारबाय थायो बमा लाग्राया गिनासो खारखायो ओइ बाबा नायलानो मोनसे लगाय जाबावगोन फिसाया खैथा लाजोबबाय इयो फै फै नै बेयाव दं मोनसे रोंबाथाय रोंबाय अरे बात एटम Kamera लगायनो ini मोनसे मा होनो मोनसे जोंनायखौनो साथि बायदि मोननानै लगायनो नागिरदोंब्रा आङो खासे लगायना नाङो नै नों लगायगोनखौ हमैयाव हम ini बाइक लागायनानै नै एटम गावग्रानो साला मार एटम मोनसे गाव गोलै थांनाय नङा आं खाथियाव नै बिथांजों एटम गावन दोन दा एटम गावफेराखै आं दिनै फार्स्ट टाइम गावनि एटम पटाका ओरै ओइ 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 गैलालै गावबावनो एटम गावबावनो गिया आंबो गावनो रोंदो दिनैयो दे गावबावनि खनसे नो भिडिअ गावदो खोमा होथेग्रोनो लानांगोनलै आं जानाय नङा खोमाखौ आं हाथ्रा खोमाखौ हाथ्रा होथेग्रोनांगोन आं जानाय नङा गारदाव एबार दे हे गारदावलायनो गारदाव दे गैलालै मै बेरख' गैला बेरा दैयो जोखारदोलै खेला गेलेना थुला ना मायो बेरनायनि माबा ओइ हाद्रियाव थुसायहैदो बुस्थुआ अरा गारदाव थुसि गावबा थांसै इनि जायगायाव ओइ गोजानाव गारहैसि मा खाथियाव लामाखिजा गारहैगोन एबार सोरबा फैना बादे गोजौ 1 2 रेडि गो गैलालै साथि बायजोबगोन दा सानगाथारदोंमोन आंखौ साथि सेफायजोबसै होननानै डेन्जार बोमा लाबोनांगौ दे इबो खायबाय इबो इदि न' मायाव लादो दहाय लगायदोंमोन सं हा माथो मानसियानो ब्लारसो गोजा हा थुनाबो होआ ओ चला बेकार इयो थांगोनानो नैथिया बारा हरबाथाय इयो खामलांबासो लास्टनि आसि बोमा मोनसे गावबावनोसै नै लोगोफोर आसि बोमा पेकेटसे ओमफ्राय बाय बेखिनियावनो
Hei, बोरै गावनदो बोरै बोरै मानसिनाव गारनांगोनलै अबावबा इदि जाथार नङा सि बोरैबाद्राय मानसिया दहायनि बेलेगनि गावनाया आंनियाव बेसे गोसा नायदो दहाय नोंसोरो आंहानि गावनाया इसिनाव नांगौ ओइ गोजानसो गार' गैलालै जोङासै फुसिनलायनो न' फैदो फैदो आं दाइसे दिथावनोसै ओरै फन सोरबा सोरबा जोंग्रायाथ' सिदालाब्रा ओरै गिनाङा हरदो नाय नङा माबाया इहानि इथाबाय दंना इ नांफैसो आरो साससो आरो होमबा लोगोफोर बाय बाय दिनैनि ब्लगा बेखिनियावसै जोब्बाय खाब्लाबो मोनसिगोनलै बाय बाय गुड नाइट